खुलुमबाय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आंनि मुङा मुस्रि नोजोर बसुमतारी दिनै प्राइम 24 हेडलाइन स्टुडिअ आंजों लोगोआव दङ जोंनि सानजारि नोगोरनि UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुं गोख्रों समाज सिबियारि बेजों लोगोसे गोख्रों थुनलाइ लिरगिरि आरो मख'जाथावदि जोंनि ओनसोलाव नैथि सरमेश्वरी बान्था मोनगिरि मानगोनां बिमल मोसाहारि सारा जोंनि स्टुडिअआव नुजाथिफैनो हादों। दा सारजों जोङो बर' समाजनि माखासे जेंना माखासे रांखान्थिनि जेंना आरो गोग्गो समाज दानाय आरो जोंनि माखासे समाजाव माबायदि आबहावा जानांगोन बेनि सोमोन्दै सावरायनो थाखाय जों दिनै आखायाव लादों। गिबियावनो जोंनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिअ जोंनि न'खरनि जानानै सारसिम बरायहरनाय थाबाय। सार खुलुमबाय। खुलुमबाय। दानियाबो जोङो जोंनि बर' हारिनि माखासे हारिनि जेंना रांखान्थिनि जेंना गोग्गो समाज दानाय बिनि माखासे बाथ्राखौ सावरायलायदिनि। सार जों गिबियावनो आं जोंनि बर' समाजनि माखासे रांखान्थियारि गोग्लैसोनायनि जाहोनखौ सारनिसिम फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय सार। ओरैनोथ' जोंनि बर'आ मावनानै जाग्रा आबाद मावनानै जाग्रा मोनसे हारि जाहैबाय, मावसोमनानै जानो मोजां मोनग्रा। दा बेथ' सैथो बाथ्रा आरो जाबायबो थागोन, नाथाय खामायोबो, नाथाय खामायब्लाबो माने गारोबो बे आरो दिनैनि दिनाव रांखान्थियारि हिसाबै बिनि स्टेटास बेखौ नायोब्ला जोंनि बे बर' हारिया बेसे गोजौआव दं बेखौथ' आंनि खुगाजों आं बुङाब्लाबो जासिगोन। बेखौ बयबो मिथिखायो, बयनिबो नोजोराव गोग्लैखानाय बियो दिनैनि दिनाव। बे बर'फ्रा खामायसे खामायनानै गावनि बै खामायनानै मोननाय बै रांखौ नांगौ रोखोमनि हाबायाव दा बाहायनो रोङाखै, बेथ' सैथो खोथा। सेभिं खालामनो रोङाखै, बेथ' सैथो खोथा। बे दा बेफोर माखासे जेंनाया जोंनि गेजेराव दं बे आरो। दा मोनसे खोथाखौ बुंनांसिगोन आं बेवहाय जे दिनै मावनानै जाग्रा हारि होनब्लाबो मावग्रा हारि होनब्लाबो माने दिनैनि लाइमोनफ्रा बबे मोनसे दिगथिं आवगायदों बेखौथ' बयबो नुखानानै दङ। दिनैनि दिनाव इजि आर्निं, नैबे मोनसे इजि आर्निं सर्स बेखौ नागिरनायाव मुखुब जादों दिनैनि दिनाव। इजि आर्निं नागिरनायावनो खामानि मावनो अलसिया जादों, बे जाहैबाय। दा हालाव थांला, मैयाव थांला, आबादाव थांला, बे जाहैबाय। दा आबादबो मावनायाव उदायला। दा बेखायनो मा खालामबाय दिनै लाइमोनफ्रा जोबथारनायाव इजि आर्निं माने बहाथो थिखा थुलि मोननो इसेबांलाय, बिदिथ' थिखा थुलि इसेबां मोननायनि जेबोथ' लामा गैया, राहा गैया। बेंगालर थांनांगौ जाहैबाय, गुजरात थांनांगौ जाहैबाय, बेबादिनो मुम्बाइ चेन्नाइ बेबादिनो थाहैसै आरो बिदि आरो। दा बहायबा थांनानै फैसा खामायदोंबा बेलेग खोथा बे आरो। खायसे खामायदों नंगौ, खायसे न'खर गोनाङाव थांदों नालाय, खायसे न'खर गैयाबो थांदों। न'खर गैयाथ' ओरैबायदि उदां, थाखा ना फैसा जेसेबां मोनदों एसेबां बाहायदों, जेसेबां मोनो एसेबां गारो, बे आरो। बुंनो थाङोबा दिनैनि बे थासारियाव, दिनैनि बे समाव बेफोर माखासे बिथिंखौ नायब्ला जोंनि बर' समाजाव रांखान्थियारि बे मोनसे बिथिङा लोरबांखौनो बुंजायो। दा सारा जोंनि रांखान्थियारि गोग्लैसोनायनि माखासे सावरायलायनायावनो फंसे बाथ्राखौ मख'दों दि सारा जोंनि बर' लाइमोनफ्रा जोंनि जायगाखौ एंगारनानै बेंगालर बायदिसिनायाव खामानि दिनैसिम मावनायाव गोबां दं सार, सानथ्र' हायै दङ। दा जोंनि नैबे जायगायाव माखासे माबायदि जेंना दं बा माबायदि खामानि मावोब्ला जोङो बेंगालराव मावहैनो थांनाय लाइमोनफोरखौ जोंनि जायगायाव लाबोनानै जोंनि समाजनि, हारिनि, न'खरनि बा जायगानि जौगाथायनि थाखाय माबायदि खामानि मावहोनो हागोन, बे माखासे बिथिङावथ' जों सावरायल' सार, खिन्थु माखासे बिथिङाव जोंहा मावहोनो हानाय जोंनाव गोहो गैया। बिनि थाखायनो सारनिसिम मोनसे आफादनि दैदेनगिरि बा मोनसे राजखान्थिगिरिनिसिम सारा माबायदि खावलायहरनो लुगैयो जे जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि जायगायाव लाबोफिननानै जोंनि जौगाथाय खामानिखौ मावहोफिननो थाखाय। आङो सासे फोरोंगिरिसो नालाय, फोरोंगिरि हिसाबै ओरैनोथ' राजखान्थिगिरिफोरजों सोमोन्दो थानाय बेफोर बाथ्राखौ इसेबां गुवारै बुंनो आङो बेखौ रोंनाय नङा।
थेवबो आं दानि एसे सिगाङावसो बुंबाय जे जोंनि दिनैनि दिनाव जोंनि लाइमोनफ्रा बेंगालर गुजरात मुम्बाइ चेन्नाइ दा बेफ्राव खामानि मावनानै गोदोसोनानै गोग्लैसोनानै दंहैयो बावहाय आं बिदि बुङाखै जे गासैबो लाइमोनफ्रा बै बेंगालर गुजरात बेयाव थांनानै गासैबो गोग्लैसोदों बे नङा बेनि खायसे खायसेया गासैबो नंजोबा बे आरो दा खायसे खायसेया न'खरावबो इनकाम खालामनानै थाखा फैसा हरनायबो दङ बिदिबो जाहैबाय बे आरो आं दानि एसे सिगाङावसो होनदोंमोन जे बावहाय ओनसोलाव थानानै जायगायाव थानानै खामानि मावनो उदायै बे बांसिन बे रोखोमनि लाइमोनफ्रा बे गुजरात बेंगालराव थांनो गोनां जादों बेबायदि बेथ' रोखा खोथा नंथारगौ नंगौ बाथ्रा बेयो दा जोङो अभारअल माबाखौ नायोबा गासै बिथिंखौ नायोब्ला नोजोर होब्ला नुयो गुजरात बेंगालर चेन्नाइ मुम्बाइ दा बैबायदि ओनसोलफ्राव माबादि लाइमोनफ्रा थांदों माबादि लाइमोनफ्रा थानांगौ नायदो नोङो दा सोलोंथायावबो खायफा आद्रा बे आरो सोलोंथायावबो आद्रा बांसिन माने सोलोंथायाव आद्रा खायफा सोलोंथाइ गैयैफ्राबो थांबाय दा बेवहाय थांनानै सेकुरिटि मावनायखौ मोजांसिन नुहैबाय खायफाया बाव थांनानै सोरबा नानि आदार होनाय सोरबा नाथुरनि आदार होनाय दा बेखौनो मोजांसिन नुहैबाय बबेबा फेक्टरियाव दा खामानि मावनाय लेबार मावनाय बेखौनो मोजांसिन नुहैबाय मावनानै जि मोन्दों बे मोननाय रांखौबो जानानै गारजोब्बाय बेफोर आरो न'आव फैसा हरनांगौ ना माने न'खराव माबा मोनसे खैफोद आफोद जादों दा बेनि बिदि जेबो फिथाइ गैया बे आरो दा मोनसे बाथ्राखौ बुंनांसिगोन बेवहाय आरो बे लाइमोनफ्रा नों जिथु सोंबाय नों जिथु कुइसन सोंदों दा बिसोरखौ बाहाय लाबोनानै जोङो मा खालामनो हायो बाथ्राखौ बिसोर ओरैनोथ' खामानिया मावोब्ला मेरला दंखायो गोबां दंखायो खामानि मावनानै नोंनि इन्टारेस्टआ थाब्लानो जायो इन्टारेस्ट थाब्लानो गासिबो खामानिखौ मावनो हायो गोसो जाब्लानो गासिबो खामानिखौ मावनो हायो बेथ' रोखा खोथा बेथ' नंगौ बाथ्रा गुजरातआव थांनानै बे बेंगालराव थांनानै बे नाथुरनो आदार होनो हायोब्ला मोनसे खोथायाव नाथुरनो आदार होनो हायोब्ला नाथुरनो आदार होनाय बे टेक्न'लजिखौ सोलोंनानै मोजां फैबानो जाबाय ना नंगौना नङा बाथ्राया नाखौ बोरै फिसियो बेखौ सोलोंनानै मोजां फैबानो जाबाय ना न'आवनो फिसियो न'आवनो इनकाम खालाम बेथ' गोरलै मोनसे आइडिया बेखौबोथ' हायो गोसो जायोब्ला आच्छा ना फिसिला नङा होमबा दाउनि फार्मखौ खालामबाय अमा फार्मखौ खालामबाय दिनैनि दिनावथ' हाथायाव ओरैबायदि साहिदा दङ दाउ बेदर दाउ अमा दिनैनि सुबुंफ्रा ना बेदर नङाब्लानो रावबो ओंखाम खबसे जालिया बे ओरैबायदि ना थोआ बेदर थोआ हाथायाव जायनि माने जाहोनाव ना बेदरनि दामा ओरैबायदि गोजौसिम सौहैबाय दा बेखौथ' जों नुगासिनो दं जोंनो जागासिनो दं बायनानै अन्तत' बै लाइमोनफ्रा अन्तत' न'आवनो थानानै दाउनि फार्मखौ खालामोबा फिसानिफ्राय खालामोबा फिसानिफ्रायसो देरलांगोन नालाय बियो अमानि फार्मखौ मानै माथामनिफ्राय जागायनानै मा दं बेबायदिथ' खालामलांनो हायो आरो गेदेर फार्मबो खालामलांनो हायो दिनैनि दिनावथ' गभर्नमेन्टनिफ्रायबो बेबादि जाय खामानि मावदों बेखार जेंनाखौ सुफुंनो थाखाय फिसा स्किमफोरबो होयो ट्रेनिंबो होगासिनो दंखायो मख'नो गोनां जोङो मिसिं अट'नमास काउन्सिलनि सिङाव दं मिसिं अट'नमास काउन्सिला आथिखालाव अमानि ट्रेनिं होनाय माबा स्किल डेभेलपमेन्ट गुबुन रोखोमनि बिसोर प्रग्राम बेबायदिनो माबा लागासिनो दं स्किमफोर फिसा लागासिनो दं ट्रेनिंफोर होगासिनो दं बेखौबोथ' लानो हायो बेथ' जोंनि मानसियानो दं EM सानै दं जोंनिफ्राय EM सानै GM सासे दङ बेखौथ' खालामनो हायो जोङो दा बेखौ खालामनो नागारै सिकिउरिटि जानायखौ साबसिन मोजां मोनबायब्ला बेखौ जों मा बुंबावनांगौ दिनैनि दिनाव मालायनि सिङाव
लेबार मावनायखौ नों मोजां नुबायब्ला बेखौ जों बोरै मावनो बाथ्राया बेसोनो गावनो न'आव निजायै माबा मोनसे खामानि जागायमोनथाय बेवहाय गावहा आबुं उदांस्रि थागौमोन बाथ्राया बेसोनो दा बेबायदि माखासे जाहोनफोर दं बे माखासे जाहोनफोरनि थाखाय दिनैनि जा समाजनि थासारि बेबो नांगौ रोखोमै गोग्गो नङाखौ होननांसिगोन दिनैनि लाइमोनफ्रा मायाव बांसिन इन्टारेस्ट दं बेखौथ' नायनांसिगोन बे आरो आङो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों मोनसे मेसेजखौ नों जिथु कुइसन सोंदोंमोन बेखौ होनो लुबैदों जे बै लाइमोनफोरनि बेखार जेंना सुस्रांनाय बेखार जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जाहाथे जोंनि जों दिनैनि दिनाव धेमाजि जिल्लानि सिङाव दङ दा धेमाजि जिल्लाया मिसिं अट'नमास काउन्सिलनि सिङाव दङ मिसिं अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेबां माने लाइमोनफोर दङ हायोब्ला बे लाइमोनफोरखौ खाबु होनायनि राहा लामाखौ मिसिं अट'नमास काउन्सिला लानो नांगौ आंनिफ्राय बेखौ बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाहैबाय जेरै हागौ जोङो जोंनि समाजखौ राजखान्थियारि समाजखान्थियारि बे हिसाबै जों गोख्रों खालामनांगौ साबायखर थाबाय सारनिसिम आं सारनि नैबे मोनसे बुंनायाव आं मोनसे खोथाखौ गोसोखांदों बेबायदि थासारियावबो जोंहा माखासे रांखान्थियारि जेंना जासेयावबो जोंनि बर' समाज बा जिखुनु जोंनि थागिबि जोंनि हालामनि थागिबि माखासे हारिफ्रा बा आइजोफ्रा जोंहा आब्रुथि गैयि माखासे रां बाहायनायखौ माबायदि आब्रुथि बाहायनांगोन आरो बाहायबा जोंहा इयुननि थाखाय जोंनि जेनेरेसननि थाखाय मोजां जागोन माने दा नायदो सार जोंना नैबे फुजा फाथाल फैनाय लोगो लोगो जोंहा रां खरसा जेरै गोदान गस्ला बायबाय गोदान जुथा लंपेन्ट बायबाय बेजों लोगोसे आरो बांसिन जोंना मख'जाथावनो गोनांदि माखासे लाइमोनफ्रा गावनि फरायनायखौ दोनथ'नानै माखासे मख'थावै माखासे जाथाय जाबोगासिनो बेफोरनि सायाव माबायदि जों जायोब्ला जोंना मोजांसिन जागोन आरो माखासे माहारियारि बा हारिनि माखासे आफादफोर थायो बिसोर माबायदि थांखि लायोबा जोंनि थाखाय मोजां जागोन माबायदि रल लानांगौ बेनि थाखाय बेनि सायाव सारखौ फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय ओरैनोथ' जोंनि बर' हारिया रांखान्थियारि लोरबांखा बेखौथ' आं सिगाङावबो बुंखाबाय बयबो मिथिखागौ बे बाथ्राखौ दा रांखान्थियारि लोरबां माने जासेयावबो लोरबांब्लाबो दिनैनि दिनाव फुजा फाथल खालामनाय जानाय बेथ' खमायाखै बेथ' थार बाथ्रा बेखौथ' बयबो नुखादों बे फुजानि बाथ्राखौथ' मा बुंबावनो फुजायाथ' बेबादिनो फैबाय थादों जाबोबाय थादों जाबायबो थागोन खायफा फोथायनाय थाहैबाय फोथायनायनि थाखायनोथ' फुजा फाथलफ्राबो जादों जोंथ' ओरैनोथ' मिथिगौमोन दुर्गा फुजा लोखि फुजा दा बेफोरलायनो जोंनि बर'नि फुजायानो नंखायामोन बेखौथ' जोङो बेबादिनो मिथिदोंमोन आरो दा बर'नि धोरोमजोंबो बेफोर गोरोबामोन दिनैनि दिनावथ' फुजा फाथलाव मा जायो बयबो मिथिखायो फुजा फाथल खालामनायनि नामाव जानाय लोंनाय लाब्लाब साबसाब बेथ' जादों बेथ' रोखा बाथ्रा खायफाया गावनि गैयैखौ गैयै होना दासे बायदि बायदि खायदा खसल खालामनानै माबा माबि न'नि सम्पति फाननानै दिनै फुजायाव फैबाय फुजायाव फैदों लोब फैदों जाफैदों मालाय इनकाम खालामदों बेथ' सैथो खोथा थामहिनबा जोंनि हारिनि बाथ्राखौ बुङोब्ला बेखौनो बुंनांसिगोन जोंनि हारिया माने मालायनिखौ थाबनो गोरलैयैनो बजबग्रा बे मोनसे हारि आरो बेखौ बुंनाङामोनब्लाबो बुंबाय गोरलैयैनो मालायनिखौ इमिटेसन खालामग्रा बे मोनसे हारि जाहैबाय बेबायदि जालांबाय थायोबा जाबाय थायोबा जोंनि बे हारिया मोनसे समाव मा महर मोनहैगोन बेथ' उननि
सोलियो बाथ्रासो बेखौ जों दा जेबो सावरायनानै जेबो बेखौ मोनहास'नाय नङा बे आरो दिनैनि दिनाव दा बेफोर माखासे खारननि थाखायनो समाजारि गाज्रि थासारियाबो जागासिनो दं फरायफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव ड्राग्स इउज खालामनाय बेबायदिनो जौ लोंनाय बेफोर आरो बेनि अनगायै लाइमोनफोरल' नङा जोंनि बर' समाजाव बे आइजोफोरनि गेजेरावबो दिनै गाज्रि थासारिफोरखौ जोङो खोनानो मोनो आरो दा मबाइलाव बे फेसबुकआव वाट्सएपआव दिनैनि दिनाव फेसबुक मोखां बिजाबफोरखौ खेवब्लानो जोङो हनै सोरनिबा हिन्जावा सोरजोंबा दोनखारलांबायनो सानै गथ' गोनां बिमा सानै गथ' गोनां बिफा दोनखारलांबायनो बेफोरथ' जोबोद गाज्रि मोनसे थासारिसिम सफैबाय दिनैनि दिनाव आरो बेफोर मा जाहोननि थाखाय जादों बेखौथ' जोङो बुंनानै बेखौ मोनहास'नाय नङा बे आरो बेफोराव आन्दोआव बहुद बाथ्रा थाहैबाय जों बेखौनो बुंनांगोन गुसुङै जे जोंनि हारिया गोदान मुगानि बे गोदान मुगाजों खाब जानो नागिरनानै गोख्रैनो खाब जानो नागिरनानै गोदान मुगायाव सोरजिजानाय टेक्न'लजिनि बै बेसादफोरखौ नांगौ रोखोम बेब'हार खालामनो हायाखिसै बाथ्राया बे आरो हानायमोनब्ला मोजांमोन दिनै मबाइलखौथ' दिनैनि दिनाव मानसिनो नांथारगौ मबाइल नङाबाथ' सोलिनो हाया नाथाय बे मबाइलखौ गाज्रि बिथिङावबो जे माने बाहायो मानसिफ्रा बेसो जादों खोथाया गाज्रि बिथिङाव बाहायनायनि थाखायनोथ' दिनै बेफोरबायदि थासारि फैदों बेखौ जों बुंनांगोन बेथ' सैथो खोथा दा सार जोंहा माखासे बिथिङाव फुजा फाथालाव जों नायबाय धोरोम सिबिनाय बा मा जोंहा मिथिगौ जे जायखौनाखि जिलापि सारखौ जों मिथिगौ जे सासे बिगियान फोरोंगिरिबो सासे बर' आयदानि फोरोंगिरिबो सार ओरैनो जेनेरेलि जिलापिया जोंनि थाखाय बिराद नायनायाव जोबोद गोदै जोबोद गोथाव बेथ' नंगौ खिन्थु जोंनि थाखाय देहायाव माबायदि खहा खालामो बेनि थाखाय सारा फंनैसो खोथा बुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय ओरैनोथ' बाजाराव जिलापिखौ नुयोबा बिराद जारौ मारौ मोजांथार नुखायो फसन जानानैनो बेखौ बायनानै लाबोनानै जाफैयो बाजाराव नायब्ला नुयो नै दा फुजा दिन जिलापि दखानफ्राव जोंनि मानसियानो बहुद बायो गोबां बायो जारौ मारौ गोजा नुयो नालाय नाथाय बे जारौ मारौ गोजाया मानो जादों बेखौथ' मानसिफ्रा मोजाङै सिन्था खालामनानै नाया जाहैबायना खोथाया बेसो आं मिथिनायावथ' जारौ मारौ गोजा खालामनो थाखाय बिसोरो मोनसे रोखोमनि बेसाद बाहायोनो खिन्थु आङो प्रेक्टिकेल बाहायनायखौ नुवाखै बै दंफाङाव होग्रा खालार बे खालारखौनो होयो होननानै गुबुन बिदिनो गुबुननिफ्राय खोनानाय बाथ्रा आरो आं खाथियाव बिदि मोजां नायफैनायबो जायाखै जिलापिखौ जानो मोजां मोनखायाखै सिगां बे आरो दा बेथ' नोङो दंफांनि बै दंफां होग्रा बे खालारखौ बाहायदोंब्ला बेथ' मोनसे बिसास्थ' बुस्थु बियो मोनसे पयजनिक बुस्थु बियो जाय जिनिसखौ जायोबा जोंनि देहाया बेराम सोमजिनो हागौ देहायाव दा बेखौ गोबां मानसियानो मिथिगौ गोबां मानसियानो मिथिसेयावबो दिनै जुलापिखौ जानो हांखुर जासोगारो बेसो बाथ्राया दाथ' बे बिथिङाव मा बुंबावनो बे बेलायाव मा बुंबावनो दा मालाया बेबायदि जारौ मारौ खालामनानै बिजनेस खालामदों नै दा फुजा बोथोराव बै बाङालिफ्रा बै बिजनेसमेनफ्रा जिलापि सावनानैनो लाख खामायसिगोन जोंनि बर' सुबुंफ्रा थाङै दा गावनि फुजा नङा गारा बे मालायनि फुजाखौनो मा खालामो बे फुजा थांनानै माने देलाय मालाय थांनानै जाहैसिगोन बेबायदि आरो बाग्लुं बामग्लुं बायनानै लाबोसिगोन बे आरो बाथ्राया होमबा सार थारैनो बेखौ जों दा नैबे रावाव फाइनालि बा जोबथियाव जों बेखौ बुजिनो हाबाय जे जोंनि माखासे
थारैनो जोंनि फुजा फाथालनि रांखान्थियारि खहा जानाया जों बर' सुबुङानो खिन्थु जौगानाय हारिया गावसोरनि अथ'स' बिसोर आरजिगासिनो दं खिन्थु जोङो खोमागासिनो जोंनि रांखान्थिखौ बेथ' नंगौ सैथो बाथ्रा बे सैथो बाथ्रा आरो जों बेखौबो मख'नो गोनां जागोन दि जों मैया हराव जों दुर्गा फुजायाव मोननैसो दखानाव बेरायदोंमोन सार बुंनाया जोबोद मोजां सार फोरमायथिनाया जोबोद थार बाथ्राखौ फोरमायथिदों जोंनाव बिसोरो माखासे आटाखौ खमानो सार 3 सान बा 7 सान बिसोर आटाखौ फेसेवना दोनो जाय बेजों कार्ब'हाइड्रेट जोंना सोमजियो जाय बे कार्ब'हाइड्रेटआ जोंनि थाखाय जोबोद गाज्रि बुस्थु जोंनावबो उदैयाव ओरैनो जोंनि देहा दोगोन सक्तिया जोंना गेस्ट्रिक मुंनि मोनसे जोंना एसिड ओंखारो नङा होमबा सार बेसो जोंना बियो जोंखौ दोगोन सक्तियाव मोजां माबा होयो दा नाथाय बै कार्ब'हाइड्रेटआ जोंनि बै गेस्ट्रिक मुंनि बे जा एसिडखौ बेखौ माने जोंना रिएक्सन जानानै बा फिनजाथाय जानानै जोंखौ गेस बायदिसिना सोमजिहोयो होमबा थारैनो सार बेथ' जोबोद बेथ' देहानि थाखाय जोबोद खहा खालामग्रा सार मोजां नङा दा सार जोबथियाव आं बेखौ बुंनो लुगैयो जे जोंनि फुजा फाथाल जोङो गुबुन माहारिनिखौ लाबोनानै जोंनि माखासे दोरोङारि धोरोमाव एफेक्ट जादों नामा बा जों एफेक्ट जानायखौ फ्राय नुनो मोनबोगासिनो माबायदि नुनो मोनबोगासिनो होनबा जोंनि धोरोम खुलुमनायखौथ' जों जेबो बुंनो थाङाखै थेवबाबो दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा साबेसे जोंनि ब्रह्म बाथौ बेखौ खुलुमो खिन्थु जेथिया लोखि फुजा बा दुर्गा फुजा बा आइथान फुजा बेयाव लाइन फाथियो बेनि सायाव सारा माबायदि आब्रुथि जाबा मोजां जागोन बेनि सायाव फंनैसो बुं नोंथ' मोजां सोंदों सोंथिया मोजां सोंदों जे दिनैनि बे बुब्लियाव जा जौगानाय हारि जे बे जौगानाय हारिफ्रा बिसोरो बेखौ मा होनबावगोन आङो बिसोरो गावसोर बेबादि बाहायख्लाबलाबाया बिसोरो बिजनेस खालामनानै इनकामसो खालामो बेथ' सैथो बाथ्रा दे दा जोंनिया थाङै बे मालायनि उन संनानैनो दिन थाङो मालायनि उन संनानै बे ओरैनोथ' बेयो दिनैनि दिनाव जा फुजा फाथल होनाय बेथ' धोरोमारि बिथिङाव एसेब्लाबो इनडाइरेक्टलिब्लाबो खहायाथ' जायाखै नङा जादों खहा जादों थारैनो जादों थोंजोङै जोङो बेखौ मोनदांनो हायाब्लाबो दहाय आं मोनसे खोथा होनदोंमोन जे जोंनि हारिया गुबुनखौ माने उनसंग्रा इमिटेसन खालामग्रा बे आरो गुबुनखौ इमिटेसन खालामनानै गावनि हारिनि धोरोमफोरखौ बावगारलांनाय बेथ' नंखायद्राय बाथ्रा नङा बेयो गावनि थाखानाय जा धोरोम बे धोरोमनि आसार खान्थि नेमखान्थि बेखौ बावलांनायाथ' नंखाय बाथ्रा नङा बेयो सैथो बाथ्रा दुर्गा फुजा लोखि फुजा बेबादिनो नोङो दानि आइथाननि आइथानावलाय मा जायो आइथानावबो फुजायानो जायो बे जाहैबाय बेनिफ्राय बेबादिनो गुबुनाव बेबादिनो माबा माबि फुजा आरो गोबांथार बे आरो जायफोरखौ मानसिफ्रा दिनैनि दिनाव बिराद माने फोथायनायखौथ' जों होबथानोबो हाया बेयाव फोथायनानै माबा मोनसे मोनदोंबा दस्रा खोथा जाहैबाय खिन्थु जोंनाथ' जाथि हिसाबै गावहा धोरोम थानाय हारि बे हिसाबै आं खावलायनो लुबैनाय नैबे आं बुंनो लुबैनाय नैबे जे जोङो जोंनि धोरोमारि आसार खान्थि हारिमु बेखौ हमथानांगोन बेखौ हमथानो हायाबा जोङो जाथि हिसाबै थांनानै थानाया बेयो नेभार बेयो जों जाथि हिसाबै थांना थानो हानाय नङा बे जोङो आङो मोनसे खोथा बुंनि आंथ' सासे फोरोंगिरि नालाय फोरोंगिरि हिसाबै आं सोलोंथाइनि बाथ्राखौ बुंगोन दिनैनि गोदान सोलोंथाइया एसे आलादा बे गोदान सोलोंथाइखौ दिनै जोंनि बर' हारि लानो नांगोन गोजौ सोलोंथाइ लानानै जोंनि हारिनि जेसेबां हारिमु दं हारिमु आसार खान्थि धोरोम दा बेफोरखौ फोथांनानैसो लाखिनांगोन दिनैनि दिनाव सोलोंथाइनि गेजेरजों जोङो इस्टाब्लिश जानांगोन
गावनि आथिङाव गसंनांगोन दा बे सोलोंथाइनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बर' हारिखौ गेरेमसा मोनसे महर होथारनांगोन जोंनि हारिया आं बेखौ मोनसे बुंफानो मोनसे मेसेजखौ होफानि आङो जे नंगौ बे मोनसे हारिखौ जों बयबो बुंनांगोन आन्दलननि गेजेरजों फैनाय मोनसे हारि सोमावसारनायनि गेजेरजों सिनायथि मोननाय मोनसे हारि बड'लेण्ड सोमावसारनायनि उननिफ्राय हमनानै नै दाबो सोमावसारनाया हारि हिसाबै बेयो जोबथायाखै हारि हिसाबै मावनांगौआ दाबो जोबथायाखै बर'खौ जेब्लासिम गेरेमसा हारि हिसाबै फसंनो हानाय नङा अब्लासिम सोमावसारनाया बर' हारि हिसाबै बे थाबाय थानांगोन बेखौ खालामबाय थानांगोन दे दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ आं बुंफानो सानदों जे जोंनि सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर' हारिया मा मोनदों बेखौथ' बयबो मिथिगौ मा मोनदों दिनैनि बर' हारिया मा थासारियाव दं बेखौथ' जों बयबो मिथिगौ दिनै जोंनि बर' हारिया मोनसे मख'जाथाव मोनसे स्टेटास मोनसे थाखोसिम सफैनो हाबाय मोनसे थाखोसिम आरो दा बे सोमावसारनायनि गेजेरजों फैनाय बे आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव मा होनदों जौगानाया फैगासिनो दं लासै लासै स्टेप बाय स्टेप फैगासिनो दं आरो फैबाय थागोन बे आरो बेबायदि थासारियाव आरो गुबुनखौ मानो इनभिटेसनसो खालामबावनांगौ जाखो गुबुनखौ मानो फल' खालामबावनांगौ जाखो जोंना दिनैनि दिनावलाय गुबुनखौ फल' खालामनायनि जेबो ओंथि गैया जोङो मोनसे गोसोजों मोनसे समान मोनसे जोंनि हारिनि गेजेराव मा होनदों जोंनि हारिनि गेजेराव खौसे गोसोजों खौसे लानानै जोङो जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनायनि दा जोबोद गोनांथि दङ जोंनि बे बुब्लियाव दा जोंना आलासि सारा जोबोद मोजां बिबुंथिखौनो होदों आं बेखौ मख'नो लुगैदों जे साउथ आफ्रिकानि सासे फ्रिडम फाइटार नेलसन मेन्डेला बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि सोमावसारनाय सारा मख'नाय बायदिब्ला जोंनि सोमावसारनाया जोंनि थाखाय बर' हारिखौ मा लाबोदों जोङो बिथाङाबो बुंदोंमोन जोबोद मोनसे मोजां खोथा बुंदोंमोन जे नेलसन मेन्डेलाया सोमावसारनाया जोंना ओरैबायदि मोनसे जोंनि बर' जाथियाव जेरै दा गेरेमसा जाथि इसिबां गेरेमसा जाथिसिम जोंनि थासारिसिम लाबोनो हादों थिग बेखौनो बेबायदिनो नेलसन मेन्डेलायाबो बिथाङा बुंदोंमोन जे जोंना सोमावसारनाया मोनसे बान्दो जेराव बे बान्दोआ एसे एसे फैनाय दैखौ जमा खालामनानै खनसेनो हगारना होयोबा जाय रोखोम जोंनि बे दैनि गाथोनखौ मैलाफोरखौ जेरै साफा खालामलाङो थिग बेबायदिनो जोंनि सोमावसारनायाबो बेबायदिनो साफा खालामलाङो होननानै बिथाङा जोबोद मोजां बुंदोंमोन दा साराबो बे खोथाखौनो बुंदों रोजा रोजा साबायखर थाबाय दा गोग्गो हारि दानो थाखाय जोंनाव जोंनि समाजाव माबायदि नेमखान्थि लाबोनांगोन आरो माबायदि गोग्गो सोलोंथाइ लानांगोन बेखौ सारखौ बुंनो थाखाय खावलायनांगोन नाय ओरैनोथ' आं सासे फोरोंगिरि हिसाबै आङो बेखौल' बुंनो हागोन जे दिनैनि बे गोदान सोलोंथाइ दा बे गोदान सोलोंथाइखौ जोङो गोग्गोयै लानांगोन बयबो दा सोलोंथाइयासो जोंनि हारिखौ मोनसे गोजौ थाखोसिम लानानै थांगोन आरो बे जोंनि हारिखौ गेरेमसा महर मोनसे होहैगोन दा सोलोंथाइ गैयाब्ला जोङो इयुननि बै समफ्राव माबादि जाहैनो हागौ बेखौ नोजोर होबानो बेखौ गोरलैयैनो नुनो मोननाय जायो जोङो दिनैनि बे बुब्लियाव खोब कनसियास जानांगोन सांग्रां जानांगोन जोङो दिनैनि बे बुब्लियाव जोंनि हारिनि गथ'साफोरनि बिमा बिफा दा बिमा बिफायाबो जोबोद कनसियास जानांगोन जोबोद सांग्रां जानांगोन बे गाव गावनि गथ' गथायखौ गोग्गो सोलोंथाइ होनाय नैबे बिथिङाव सांग्रां जानांगोन आरो बेखौनो आं बुंगोन दा जोङो गोग्गो सोलोंथाइ लानो हायोबानो जोंनि बे बर' हारिखौ जोङो गेरेमसा मोनसे महर होनो हागोन होननानै आं फोथायो आंनिफ्राय दा जोंनि 524 हेडलाइन स्टुडिय'आव लेंना लाबोजानाय आलासि
मानगोनां बिमल मोसाहारि सारा जोबोद गावनि मानगोनां बिबुंथिखौ होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जाबाय। जोबनायाव आंनिफ्राय मोनसे मेसेज जोंनि प्राइम 24 हेडलाइन चेनेलनिफ्राय मोनसेल' मेसेज हरनो लुबैयो सानदों जे दिनै प्राइम 24 हेडलाइन स्टुडिअ'आव जोंना लेंहरजानाय मानगोनां बिमल मोसाहारि सारा गावनि माखासे मानगोनां बिबुंथिखौ दिनै लाखिलांबाय। बिनि सायाव आं बुंनो सानदोंदि सारनि बुंनाय आरो जोंनि माखासे समाजखौ अबजार्भ खालामोबा फ्राय जों गोग्गो समाज दानो थाखाय जोङो गाहायै नोजोर होयोब्ला जों साथाम गुरुखौ नोजोर होनांगौ नङा होमबा सार? जेरै जन्मगुरु, शिक्षागुरु आरो दिक्षागुरु नङा होमबा सार? दा जोंना फ्राय जों समाज दानायाव जोंना जन्मगुरु आरो शिक्षागुरु बे मोननै आरो बेजों लोगोसे फरायसा बे ट्रायंगोला जुदि मोजां थायोबानो जों गोग्गो समाजखौ दाफुंनो हागोन होननानै सारा जोंनिसिम मिजिं फोरमायहरबाय। दिनैनि बे प्राइम 24 हेडलाइन स्टुडिअ लेंहरजानाय आलासिखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन न'खर जानानै रोजा रोजा साबायखर थानाय जाबाय। दा एसेयावनो फोजोबनाय जाबाय सार गोजोन्थों।